उदालगुरियाव आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय केन्सार आरो बायदि बेरामनि थाखाय गोजौ थाखोनि फाहामथाय होनो राङारि अनसुंथाइ चेक रानदों। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि नोगोरमानि मावख' नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों उदालगुरि जिल्ला इउपिपिएलजों लोगोसे बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा उदालगुरि बिधानसभा समस्ति बियाबनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारीनि दैदेननायाव बायदि बेरामाव नाख्रेबजानानै थानाय दुखुथिया नखरफोरनो गोजौ थाखोनि देहा फाहामथाय लानो थाखाय राङारि अनसुंथाइ चेक राननाय नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि बेरामनि सायाव सोनारनानै खमैबो सा 70 नखरनि सुबुंफोरनो 5,000 निफ्राय लानानै 20, 30, 40 आरो 50,000 सिम एमएलए बिथाङा गावनि आखाइजों चेक बिलाइखौ राननानै होनाय हाबाफारिनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। दिनै जों उदालगुरि बेके उदालगुरि समस्तिनि सिङाव जायफोर बेमार आजारनि ट्रिटमेन्टनि थाखाय सहाय बिनानै दरखास्त बिथांमोननो चेक होनाय जाबाय आरो बियो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नेतृत्व मुख्यमन्त्रि साहित्य फान्ड बिनिफ्राय होनाय जादों। साफा साफा एमएलएनो बेमार आजाराव हेफाजाब होनो बा स्टुडेन्टफोरनो हेफाजाब होनो थाखाय 50 लाख करि होयो बोसोराव। बिनिनो दिनै लास्ट सोलोंथाइ माबायाव बेमारिफोरनो होनाय जादों। दिनै 70 जन होनाय जादों। दरखास्त'कारिथ' बहुत दंमोन, गासैनोबो होजोबनो हाया, बेनिखायनो जिखिनिखौ जों हादों बेखिनिखौ होबाय। आरो जोंहा बेबायदिनो बिटिसि सरकारनिफ्रायबो केन्सार बिखान्थि आरो अनसुंथाइ बिखान्थि होननाय मोननै स्किम दं। आरो बे स्किमाव बे केन्सार बिखान्थिनि थाखाय बोसोराव सासे एमसिएलएनो 10 लाख होयो आरो माबानि थाखायबो बे अनसुंथाइ बिखान्थिनि मुङावबो 10 लाख करि होयो आरो बेखौनो जों रानलायनानै बेखौ स्टुडेन्टफोरनो प्रत्येक स्टुडेन्टफोरनो जों 5,000 करि होयो। थांनाय बोसोरनि 10 लाखखौ जों इटिमेट होजोब्बाय आरो अनसुंथाइ बिखान्थिनि जिथु 10 लाख थाखा बेखौ जों होजोब्बाय। अनसुंथाइ बिखान्थिनि खेत्रआव मालाबा सोरबा एसे खम सोरबा एसे बारा मोनो, खारन माबाखौ नाय सिटुवेसनखौ नायनानै जों बेखौ होनाय जायो। आरो दिनै जिखिनि होदों केन्सारफोरनिया हयथ' सोरबा 30,000 सोरबा 20,000 मोनदों आरो बे फिसाब्लाबो 5,000 करि होनाय जादों। आरो बेनिखायनो जों बेबायदिनो होदों, थोजासेथ' जों होनो हाया, जिखिनि दं बेखिनिखौ होनाय जादों। जिथुनाखि इलेक्सन बे इलेक्सनखौ लानानै आसामनि जिथु प्रदेश कंग्रेस बिथांमोना खोब रंजानाय दिन्थिदों आरो फारसेथिंहाय आसामाव कंग्रेसआ जौगानायनि लामायाव नामा? कर्नाटकनि जितु इलेक्सननि रिजाल्ट बेयो जिहेतु कर्नाटकआव बिजेपिनि सासन गैखायामोन, दङमोनब्ला बेखौ बिथांमोना थांनाय बाराव बहुद माबा खालामनानैसो मावगोन, बहुद पलिसि खालामनानै बहुद माबा खालामनानै मावगोन, षड़यन्त्र कनस्पिरेसि खालामनानै बिजेपिया सरकार दादोंमोन। बेनिखायनो दा बेनि एगेन्स्टै रायजो राजानि मोनसे सेन्टिमेन्ट दंमोन आरो बेनिखायनो हयथ' बिजेपिखौ देरहाहोआलासिनो कंग्रेसखौ देरहाहोनो। दा एखे बारहावा गासैबो हादोरनि गासैबो सोलिगोन होनना जों बुंनो हाया। टाइम सिटुवेसन बियो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन जायो। जों कंग्रेसनि मावथिफ्रा रंजादोंबाबो एक्सुवेलि ग्रास रुट लेभेलाव रायजो राजानि सेन्टिमेन्टआ मा जानानै दं बेखौ जों बुंस'नो हाया। बेनिखायनो कर्नाटकआव कंग्रेसआ देरहादों होननानै आसामावबो देरहागोन बेनि खुनु ग्यारेन्टि गैया। बेखौ समासो दिखायगोन, नायनोसै जों समा माबायदि जायो। खारन कंग्रेस दासिमहालागै कंग्रेस वार्कारफोरनि गेजेराव जों बेबायदि मोनसे एक्जिस्टिं गभर्नमेन्टखौ फेजेननो हानाय बेबायदि माबा मावगोन बेबायदि बारहावाखौबो नुवाखै। आरो कंग्रेसनि जायफोर लिडारफोरनि जितु कारिश्मा, देरहानायनि जितु मा किलिं इनस्टिंक्ट लिडार हिसाबै पार्टि हिसाबै बेखौबो जों दासिमहालागै नुनो मोनाखै। बेनिखायनो जुदि कंग्रेस लिडारफ्रा सानदों जे एबार कংग्रेसनि देरहासिगोन होननानै, बे बेसेबां बास्तब जागोन बेखौ समाजो देखायगोन। आइ कंग्रेसनि जे स्पक पार्सन बिथांखौ हा बन्द लानाय दलिल बायदिसो होननानै गर्जन मोसाहारिया कुनु जनगोष्ठीजों रिकगनाइज खालामजानाय लिडार नङा। आरो इंलिसाव मोनसे बाथ्रा दं, एम्प्टी वेसल साउन्ड्स माच होननानै, जायहा जेबो मैल्य गैया बे ब्लां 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 खुगासिनो बुङो।
बेनिखायनो बिनि बाथ्राया खुनु मुल्य गैया आरो बिनि खोथायाव रावबो गुरुत्तबो होआ बि जि स्टेटमेन्ट होयो बास्तबखौ होनानै रियेलिटिखौ होनानै खुनु दिन बुङा जास्ट गोसोआव जि फैयो बेखौनो बुङो बेनिखायनो बिथांनि खोथाजों रायजोफ्रा रावबो सोलिया रावबो खोनासङाबो बेनिखायनो जों गुरुत्त होआ आरो बिथांनि खोथाखौ খুব ভাল লাগিছে গোবিন্দ ছাৰে দিছে গোবিন্দ ছাৰে ভাল লাগিছে পালে আপোনালোকে বেমাৰ চাবৰ কাৰণে কোনে দিলে এইটো চাকৰি গোবিন্দ বসুমতাৰী কেনে লাগিছে মনত ভাল লাগিছে ভাল লাগিছে কি ক'ব চৰকাৰক কি ক'ব এই মুহূৰ্তত ভাল বুলিয়ে ক'ম 5 বছৰে যাতে তেখেতে ভালে ভালে যায় ভালে ভালে উন্নতি হয় এতিয়া বিচাৰে दिनै अनसुंथाइ मोनदों माबोरै नांदों गोसोआव गोजोननाय मोन्दों आं बिदि मोननायखाय सोर होदों बेखौ गोबिन्द दैमारिया गोबिन्द बसुमतारी बसुमतारी दा जेनेबा सिगांनि सरकाराव मोनदों ना मोनाखैमोन मोनफेराखैमोन आं मोनाखै दानि सरकारा होदों आरोना बेसेबां गोजोनदों दा मोजाङै गैजेनो गोजोनदों मा बुंगोन सरकारखौ रंजानाय होगोन চেকটো পালোঁ মানে মোৰ আৰু বহুত অসুবিধা আছিল হায়দৰাবাদত যাব লগা হৈছে মোৰ মানে মংগলদৈ ডক্টৰ দেখাই ইনফেকশ্যন হৈ গৈছিল পেটত ভালে লাগিছে বহুত টকা খৰচ হৈছে অলপমান 4.5 নাই পোৱা নাই হয় এতিয়া ধন্যবাদ জনাইছোঁ ধন্যবাদ হয় গোবিন্দ ছাৰক ভালে